terus naik tono joto lukurok no ini ka 8 tarik Desember 2022 salmari Dili Barat hak otor ni bisingot Dili wo Dili ni jantor mantor Tripura hastai di babagaran Tejul Mumbai Greta Tripura sanai ro Greta Tripura sana ni ini paimani tai Greta Tripura ni soba ni nokor mani bisingo Greta Tripura sanai boro jantor mantor 2 din program ungge dini ni 8 tarik Desember 2022 salmari dini ni salapor ni Tripura hastai di joto lukurok थाना नि बागै रेडिङ लाजा जत दुपुरक त्रिपुरा हासरी ग्रेटर त्रिपुरा रेन छानाय र बोबागरन तिजुलु मै छानाय र बर थाना नि बागै तियाताय नखला जे बेलेखाने बर तबांमा उकुलगा बो खुरमै दर नायतो बे आरपरे आनबस कांगा किसा सिमिनाय न त ताकुक समनो ताय बर बर नि फाक्या ताय बर ग्रेटर त्रिपुरा रेन बोबागरन तिजुलु मै छाना नि फाक्या बाबा हायरो किनका बाबा हायरक त मातंग अब बर किसा सिक करमै ताकुनो लामसागो फेरस बजागानि इनका बक्तुन एक्सप्रेन बेलानो हामबाय सुनाव तलारि तमानि बागै संका 3 नम्बर पामतिया 3 नং एसमलिन बाबा हायरक मा टंकान दरक तिरि ग्रेटर त्रिपुरा साना फाइबाय ताय जों अर फाइ बेलायनो खादं खादा तामकाय सिनि ग्रेटर त्रिपुरा जों अर खाखायो जों माननाय तामानि गाय सिनि बुबांग्रा बेलायनो सयत बरक जों बनो नुगो सिनि बिनि कक हयतो बडि बिनि सामुरक जों बेलायनो गाहाम नुगो कारण अब हायकाय जखन जन्तर मन्त्र अब हायकाय जे प्रोटेस्ट खायमानि बुबांग्रा जे सामुं खायमा हायसों नुगिया कारण बुबारानि तै फांबाय जों बेलायनो गाहाम खायनो दङ कारण सामा नोंमानि बेलायनो गाहाम अब कुनु जों जाया हानि माया दंमारो गाहाम न कारण बुबारा जे बाबे कष्ट खाय दङ आबो सिनि दिप्रासा लुकुरक बुजिनानै नांगो तामानि गांगाय बिसास खाय जों बुबारानि जे सबाव जुदिनो लरे खाय थानांगाय जों थानसानि मारिव जुदिनो जत थानसांबाय खांगाय अब ग्रेट त्रिपुरा मानानि लेया अब बेलायनो सिनि नांगोगो सिनि त्रिपुरासन थिनांनो जुजुइनो जों साथि हायगाते बसुं रै पहुर खायनानि गागा जों ग्रेट त्रिपुरा नांगो अबनि बागै बुबारानो जों जत त्रिपुरासा तागलायनि हायगायनो बसनि बसर जुदिनो अब हायगा दति एकं लायो जुदिनो थानसां लायो लगिरा लायखाय ग्रेट त्रिपुरा दतिनो मानाय कारण सिनि त्रिपुरासा बहुत बिरिमान कलायजाक अब सारा इंडियान बरक सारा फ्रेस अफ साइमानो आबो सब किसाब सानांगो जोंलैया कक कारण तामानि सानाय कारण जों बोसो बिरिमाना कलायजाक कारण सिनि बर रनायदि बरक दङ सहर जों दङ पाहार एरियाव हायपानो तै हयतो लामा हयतो बेलायनो साया आबो कारण सारा इंडियान बरक साइमानो ताबुक मोटामुटी ननि फ्रेसनि हयते बहुत जागानो पिरजाक कारण आगि गांगाय सिन त्रिपुरानि कनसिस्टेन्सि उनो साइमिया तामानि गांगाय त्रिपुराव आगि कारण सब बरक सोशल मीडिया करे स्मार्टफोन करे ताबो स्मार्टफोननि तरफ थेके नरक अब सोशल मीडिया तरफ थेके मोटामुटी सारा इंडियानि हयते जत अब पिनजांबा हायखलायो अब हायनो तैगो हामबाय कक्तमा थमनाय ताकुक संनो जतनो न हुंका हामनि दिले हापारो फाइमानि जतनो हामबाय दिवा जों अरो फाइमानि सिनि कुनु प्रब्लेम गैया जतनो जों सामा नोंमानि हयते फाइमानि हयते जतनो जों गाहाम कायनो फायख्या दाक्ते हायनो हाय गाहाम कायनो थांलाय फिनाय जों अरो फाइमानि रिजन गायचिनि कायसानो बहन गायचिनि चिनि त्रिपुरा हानि सलेसन बा ग्रेटर त्रिपुरा लेन्ड डिमान्ड ग्रेटर त्रिपुरा लेन्ड डिमान्डनि बागै जों अरो 2 दिन दना आसुखा दना आसुंमानि बिसिङाव जों साक्सेस जोंखा ताय बुसकाङाव जों आसा खालायो चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड डिमान्ड न जों मानानै नै चिनि ग्रेटर त्रिपुरा लेन्ड डिमान्ड हिगा चिनि त्रिपुरा हायुं हानि बोसारक हामचांनानि थांसानानि जे चिनि आस्तित्व रक्षा चिनि नेक्स्ट जेनेरेशन हामै चावै चिनि बुसु खाय बरा राखिरक तङै थानानि मादिनि बागै जों अर चिनि आवाज माति साफायगासों आवाज तिसामानि जों द्वितीय बारबो चिनि जदि अब ग्रेटर त्रिपुरा लेन्डनि साक्सेसनि हाय जों हायनो हाय कैसा जों दिल्ली जन्तर मन्तर फाय चिनि खरंनो जों तिसा फायनाय अब हायकेनो जत चिनि त्रिपुरा हानि हायंखा कतनि बोसारक जों अर जतनो थानसा जों थानसानि बिसिंतिनो जों बुबाग्रानि नायकलमा बाय ताय बुबाग्रानि तैफांबाय ताय बुबाग्रानो बेलाय हामबाय मारिव अब हायकाय जोंनो जे चिनि दफानो कलगि तंमानि बा थाङै तंमान नुगै बोखाव मुक्ति कलायजागै बुबाग्रा माया गोनां अब हायकाय जोंनो तिनि जागाव चिनि हानि बागै तिसानानो बागै बा मोथांना बागै जोंनो तिनि अर तबोय आवाज तिसामानि
তাই आङावनो सानामु दङ जे गुबुननि आलादा पार्टि रक जे साइड दङ बोबाग्रा न माने कमप्राइमास खायन होने और कुनु कमप्राइमास खायासों जों दिनै कमप्राइमास खायजांनानै कुनु करै दिनै जे नाहार मुंखाय जों गायसानो बा जों खानचा जों साइडजों ताकसुक जत्ति दिनै बोबाग्रा दिनो सावक साइडजों जों लराय खायथानाय साइडजों जों 2023 नि एसेम्बली इलेक्शनाव जों लराय खायथानाय दिनै अबाहायगोन जों आदिनो सावक तै कागज ब जों आदिनो जमारि जाखा मेमोरेन्डाम कायसा केबे कमप्राइमास खाया होनै अबन आं सानामु दङ दिनै जे सारा त्रिपुरा राज्यनि हानि बोसारक नरब अबाहायगोन जतन बोखाचंनाय बायदि कत किछु अर सानाय बयताक साइड दङ जों तामिनै बर आरो पिकनिक जाना थांगो पिकनिक जाना से थांगो बं आरो बा अंकनि प्रोग्राम से थांगो होनै नरक चंगै मानखाना अब पिकनिक जाना थांगो प्रोग्राम जाना थांगो होनै अब कुनु पिकनिक जादोंनाय प्रोग्राम जादों दिनै बोखाव मुक्ति कलायै बोखानि अ मुक्तिनो जों दिनै प्राइम मिनिस्टार तंनाय नरेन्द्र मोदी साबनो जों खोनारिवै दिनै हाव बाहाय जों बिरिमा कलक दं 70-75 बছর अ बिरिमा कलक तंमानि न नरक नासिकसिदि नायख्लायसिदि नुकसिदि होनै जों सानानि होनैसे जों अर तिनि द्रनाव आचुक लायो दंदि आव हाजे कासिनो को प्रकट बुक साइखनारगा दिल्ली जंतर मंतर हाये दरना आचुक माने 2 दिन अफ Stand up, stand up,